बायदि साइजआव थुमथुम बारखाबाय नै खानाय खफा बायदि। आं सान हाबनानैसो खेबदोंमोन सनाफोर, ओंखायनो मोजाङै नुबाय आरोना। जावथुम जावथुम बे बिबारखौ आं जोबोद फसायनानै गायदोंमोन आरोना, दा बारबाय आरो माखासे आं दालाय दानफायनानै गारनांबाय। बारा बुथारबा लामाया खोबोनानै, ओंखायनो दानफायनानै गारनांबाय आं माखासे। नैबे फुल दाउदै, बे फुल दाउदैखौबो बिराद गोनांथार जोंहा। दाना नै फारसेथिं फैलायबाय मैगं थाइगंनि बागान, बावनो दंजोबो आंना। मैथा दं, मैथा बांगाल दं, थाइबें, सबायबिमा, मुदुफुल, खुसेर आरो ओरै फारसेथिंहाय माबा दंबावोमोन, फान्थाव दानफायनांगौ जानानै फैबाय आरोना। माबा दं, थाइजौ बिफां दानफायनायावनो गिलोमफाबाय नालाय दानफायनांबाय।